नोंथांमोननि बाव नुजाफैनो हानाय गासिबो चेनेलनि पर्टेल चेनेलनि मानगोनां रिपर्टार नोंथांमोन, फैगौ रबिबार अर्थात 25 फेब्रुवारि खालि जोंहा मोनसे गिदिर नार्जारि फार्मनि बानजायनायाव मोनसे मेडिकेल केम्प जों खालामनो आखायाव लादों। आरो बे मेडिकेल केम्पखौ आयुर्वेदिक हिसाबै जोङो जेरम जोंना मानगोनां प्राइम मिनिस्टारनि "हर घर आयुर्वेद" मोनसे जोंहा स्ल'गान दं, "हर दिन हर घर आयुर्वेद" जों बाहायनांगौ। जेखौ जोङो जोंनि भारतबर्षआवनो गोदोनिफ्राय सोलिबोनानै थानाय बे आयुर्वेदिक मेडिसिनजों ट्रिटमेन्ट लानाया जोंनि परम्परा भाबै जोंहा सोलिबोनाय मोनसे गिदिर ट्रिटमेन्ट। दा बे ट्रिटमेन्टआव जोंनि रायजोफोरनि थाखाय माखासे सुबिदानि थाखाय जोङो स्पेसियेलि बाव ब्लाड प्रेसार, बेनिफ्राय सुगार, लोगोसे जोंहा ब्लाड ग्रुप, बेफोरनि लोगो लोगो जोङो रिपर्ट मोननो हानाय बायदि दानि बे मडार्न टेक्न'लजिजों बरनजानाय बेफोरबायदिनि जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे सहाय मोनो, लोगोसे आयुर्वेद मुलिखौबो जोङो फ्रि प्रभाइड खालामनो थाखाय आखायाव लादों। दा बेनिखायनो नैबे सराइबिल ओनसोलनि जगेन्द्रपुर बाथौ बिद्या निकेतन एलपि स्कुलाव, अर्थात जमदुवार कलेजनि खाथियाव जोङो बे ट्रिटमेन्टखौ होनो थाखाय साखाफारा जादों फैगौ रबिबार अर्थात 25 फेब्रुवारि खालि। दा बेनिखायनो जोंनि साखाथियाव थानाय गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ आं खावलायहरदों, नोंथांमोनहा सोरबाफोर जुदि बेमार आजाराव गोलैनानै दङब्ला नोंथांमोना फैनानै बे जोंनि आयुर्वेद ट्रिटमेन्टखौ फ्रि लानो थाखाय आङो गुरै खावलायहरनाय थाबाय। नोंथाङा मोदोमनि सानाय सुनायजों भुगिनांनानै दं नामा? नोंथांनाव जानजि सानाय, गोदोना सानाय, हान्थु सानाय, आखाइ फाफ्लि सानाय, आथिं मिजौनाय, पेरालाइसिस जानाय, खर' सानाय, मोदोम गिलिर मोननाय, नोरजिया जानाय बेराम दं नामा? जुदि नोंथाङा बेफोरबादि बेरामजों भुगिनांनानै दंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। डिबि निउसनि गेजेरजों मिथिहोहरनाय जायोदि क'क्राझार बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थेरापिस्ट थुब्लाव ब्रह्मआ गोरलैयैनो खम बेसेनजों फाहामथाय होगासिनो दं। गोबां मिथिनो थाखाय 9974030738 मबाइल नाम्बाराव जगाजग खालाम।